हेपि निउ इयार लोगोफोर। गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोदान बोसोरनि अननाय सिबिनायखौ बावहरबाय। लोगोफोर, आसा खालामो नोंसोरो मोजाङैनो दङ। दायो इसोरनि अननायाव आंबो दायो मोजाङैनो दङ। लोगोफोर, 2023आव जों माबाफोर जुदि गोरोन्थि मावफ्लांबायदोंमोनब्ला, जोंनि जिउआव जा जा दुखु सुखु जानानै थांबाय, बेखौ जों गासैखौबो बावगारनानै फैदो लोगोफोर, जों दायो गोदान बोसोरखौ आगान होनोसै आरो गोदान बोसोरखौ बरायनोसै। स' लोगोफोर, आसा खालामो आनान गसाया जे जोंनि बे गोदान बोसोरखौ जोंनि लाइफआवहाय जेबो खहा लाबोआ आरो जोंनि सम आरो दिनखौ मोजाङै मोजां बारहोहरबाय थागोन होननानै आसा खालामबाय। स' लोगोफोर, गोदान बोसोरावहाय जोङो गासैबो जोंनि साननाय, जोंनि लुबैनाय बायदियैनो जाफुंलांथों। आं आनान गसाइनाव बेखौनो प्रे खालामो। स' लोगोफोर, बेखिनियानो आंनि बुंनाया, एसेनोसै।